जोङो बिसायख'थियाव बिपिएफआ इउपिपिएलखौ फेजेनाखै। इउपिपिएलखौ गाज्रि फेजेनदों, जोबस्रांहोदों, धंस खालामदों होनोबा बिटिसिनि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोरसो। जा एसे दंबावो बेखौबो गोदि गोला साफा खालामजोबसै होननानै एकदम बैसाग दाननि बारहुंखा अखा सारअन्थाइजों दिनैहाय एकदम मोनसे बुस्रांलांजोबनाय सुस्रांलांजोबनाय बेबायदि मोनसे थासारिखौ एमएलए इलेक्सनाव रायजोफ्रा इउपिपिएलनि थाखाय खालामदों आरो बिसोर माब्लाबाबो जाखां हाला, जोबस्रांबाय बिसोर, धंस जाबाय। राम नाम सत्य है, बेनि बादै आरो दस्रा जेबो गैला। जोङो बिटिसिनि जौगाखांनायनि रैखाथिनि आरो बिटिसि समाजनि जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनांगौ आंना उद्देश्यआ बेल'। बावहाय आं मन्थ्रि जानाय मन्थ्रि जायै बे आंनि जेबो इसु नङा, आंनि मोनसे दाबि दावाबो नङा। आरो बेखौ लानानै आङो कुनु नेताजों कुनु कर्मीजों कुनु लोगोफोरजों सावरायनायबो आंनिफ्राय नोंथांमोना खोनानाय नङा आरो इयुनावबो आं सावराया। निस्सय थागोन, मोनसे जिल्लायाव सासे मोनोबा मोजां। मोनबा जिल्ला दं जिहेतु, मोनबा जिल्लायावबो जोंहा मन्थ्रि जानो हानाय जोंनि गोबां गागि गोरों आखा फाखा दैदेनगिरिफोरानो देरहालांबाय। बिथांमोनखौ जोङो साफा मोनफा जिल्लायाव दायित्व होनानै खामानि मावहोनो हानाय बायदि मोनबा जिल्लानि साबा मन्थ्रि मोनबाथ' मोजां। आरो बेखौनो हयथ' जोंनि दैदेनगिरिया रायलायगोन, दाबि खालामगोन। आरो उनाव बेसेबां मोना बे आलादा बाथ्रा। खिन्थु मोनसे खोथाया बे, जोंना लक्ष्यआ उद्देश्यआ बिटिसिखौ गोख्रों खालामनाय, रैखाथि होनाय, बिटिसिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांहोनाय आरो बिटिसि समाजखौ जोङो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय, खौसे, सान्थि आरो आवगायलांनाय, डेभेलप जानाय, बेल' जोंनि मोनसे उद्देश्य। मन्थ्रिया बेसेबां मोना बे जोंनि उद्देश्य नङा। जोङो बिसायख'थियाव बिपिएफआ इउपिपिएलखौ फेजेनाखै। इउपिपिएलखौ गाज्रि फेजेनदों, जोबस्रांहोदों, धंस खालामदों होनोबा बिटिसिनि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोरसो। रायजो राजाफ्रा थगायनानै राजनिति खालामनायखौ मोजां मोना। खुगायावल' गोदै गोथाव गिदिर बाथ्रा बुंलानानै आन्दायद्ला होनानै आखाइजों जेबो मावै, मोगथाङाव जेबो जाफुङै बेबायदि खान्थिनि राजनितिखौ बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोजां मोना। 5 बोसोराव मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामदोंमोन इउपिपिएलखौ सरकाराव फज'नानै। 5 बोसोर थांनाय बिथांमोननि सरकारनि आमोलाव बिथांमोनहा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय, अख्रांनि हाथरखि थुख्लायनाय बाथ्रा, सिमाङावबो जाया मोगथाङावबो जाया माखासे बाथ्राफोरखौ जबानफोरखौ होनानै जेरैबायदि खामानि मावगोन होननानै फोसावबाय, जेखौनाखि बिथांमोनहा जिन्दगि मावनो हाया। आरो बेनि थाखाय दिनैहाय रायजोफ्रा जबाब बिदों जे नोंसोर जे इसिबां मावनायनि बाथ्रा बुंदोंमोन, इसिबां जे जबान होदोंमोन, बिनि मोनफा उदाहरनखौ होलाय, बिनि मोनफा गासैबो मावनायनि फिथाइखौ देखायलायसाय। दिनै बिथांमोनहा होनो हाया। आरो बेनि थाखाय बिथांमोनखौ रायजोफ्रा फोथायखेबस' खालामदों, थगायदों। आरो बिथांमोनहा गावसोरखौल' नायदों, बिटिसि आइ आफा रायजो राजाखौ नायाखै। बिथांमोनहा फोथायजाथाव लिडार नङा, बे दला फोथायजाथाव दल नङा। आरो बे दलनि दारै जेबो जाया, बे दलनि दैदेनगिरिफोरनि दारै जेबो जाया। नैबेखौ रायजोफ्रा 100% दिनैहाय प्रमान सहकारि मोननानै दाख्लैनि बिटिसिनि इलेक्सनावनो जोगारखादों। एमएलए इलेक्सननि दारै जोगारदों बे नङा, बिटिसि इलेक्सनावनो जोगारखादों। बिटिसि इलेक्सनाव गाज्रि रोखोमै जेनदों। आरो बेखायनो दिनै राजनितियाव रायजोआसो राजा, रायजोआसो भट होगोन आरो रायजोनि भटजोंसो देरहानो हागोन। रायजोखौ गोसोआव दुखु दावदाब होयोबा, रायजोखौ थगाय थसि खालामोबा, रायजोनि साननाय हनायखौ फेलें खालामोब्ला बेवहाय रायजोफ्रा, भटदाता रायजोफ्रा बेखौ माब्लाबाबो निमाहा होआ आरो बेखौ माब्लाबाबो नैथि खेबनि थाखाय सायख'नानै गोहोआव लाबोआ। आरो बेखौनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव रायजोफ्रा गोख्रों रोखोमै फिन साजा होनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै बिथांमोननि हेंथायै भटखौ होनानै बिपिएफ हान्जाखौ 28टा देरहाहोदों, सरकाराव लाबोदों। आरो बिटिसिनि सरकाराव लाबोनायनि उनाव जा एमएलए इलेक्सन जाबाय आरो बेवहाय जा एसे दंबावो बेखौबो गोदि गोला साफा खालामजोबसै होननानै एकदम बैसाग दाननि बारहुंखा अखा सारअन्थाइजों दिनैहाय एकदम मोनसे बुस्रांलांजोबनाय सुस्रांलांजोबनाय बेबायदि मोनसे थासारिखौ एमएलए इलेक्सनाव रायजोफ्रा इउपिपिएलनि थाखाय खालामदों आरो बिसोर माब्लाबाबो जाखां हाला, जोबस्रांबाय बिसोर, धंस जाबाय। राम नाम सत्य है, बेनि बादै आरो दस्रा जेबो गैला।